गाइस नै बैसागुनि खाना जादों गथ'फ्रा बिथिंबो दं नै थिदि थिला नै खारजोब्बाय बैसागुनि आरोना नैबे मानसिफोर फैयाखै दङ नैबे केसरि नै बेदरा बयलारा नै नैबे केसरि संदों नै आथिं खर'नो बेखौ बोखारथ'खाय नै बिसोरबो जायो जायनो फैदों नै बोरायबो ओंखाम जागोननो बेदर जागोन नै खरगौमोन फुर्न बिथाङाबो बेदर जानो फैदों नैबे बैसागुनिखौ बेदरा नै दं बोखारथ'खै इयाव खर' बिबु आथिं आखाइ दं आथिं खर' बयलारा नै हाबबाय थादों अमा बेदर नेदों बिथांमोना नै बेदर जाग्राफ्रा नै उसुं गोलाद आरो मा जादों दा मा जानो फैदों बयलार जानो फैदों र' एसे माबायदि जागोन बेरा खुगाजों जानोसै एसे मोजांनो एम्फौजों नामा होनदों आं जायालै मजा आया और मैं ये जो मजा है दावदैसो जागोन आङो बुंलाय अमा बेदर जागोन बिथाङा अमा बेदर जागोन जाजोबखा रोंबाय थादों गाइस नै बेदरखौ रानबाय थादों बिसोर रुमबाय थादों आरोना नै रुनानै रानखाङाखै दाबो मानसिफोरा बुरजाथार केसरिबो संदों नै बिराद जादों नै एमसि आरोना रायख' गोजा आरोना एमसिया बिराद रायख' रानियाथ' नै खुदै मुनलायथारदों बुलाय रानबाय थादों मादैमोना जाग्राफोरा नै लादुरा थेख्लाख्लादार गाइखेर जाग्रा नुखायो मानसिखौ लाजिलायदों गाइस नै रानखाखै बिथांमोना लादुराना दोलालायनाय दं नै बिमाजों बयलार जाग्रा नुखायो फाग्लाखौ नारै जोबथारसिगोन आरोना रानखांसिगोन नै एसेल'थारसै मानसिफ्रा फैयाखै बारा फैनायालाय नै बेदरखौथ' नुखाबाय आथिं खर' दंबावसो नै गंनैयाव नै ओइ मा जानो फैदों नो मा जानो फैदों फानलुबो दंखायो जोंना नै केसरिबो संदों केसरियाबो गोथाव जानोसो लुगैबाय आं बेदर